राजाफ्रानो गिदों गाबोनबा मा जाबावगोन समफोरबा मा जाबावगोन आरोबा मा कार्ड बानायनो थिनगोन एखमबा आदार एखमबा रेशन एखमबा मा मावखो मा मावाखै दिनै दाम बेसाद बानिनि गासैबो थाव संख्रि फानलु गासैबो दालि दाम बारायजोब्बाय नायदो बिजेपिया बिराद गिदिर नाथिमि बायदि आरो आनसलिक दलफ्रा फिसा फिसा ना बायदि दा बाखायनो जायानो बिजेपिजों लोगो जागोन बिसोरखौनो बिजेपिया ग्लबागब मननानै जाजोब रेवरेवा बिथांनि थाखाय राजखान्थियानो लाइफ राजखान्थियानो एभ्रिथिं जाय थोरसियाव जाबाय बे थोरसियाव बे खिनानै गारलांबाय दा बेनिख्रुइ गाज्रिसिन आरो सोर दङ रेवरेवा बिथाङासो जानानै रेवरेवाखौ देरहा होबाय दिनै बे बिपिएफखौ दिनै जोगारनानै हाद्रि सारनानै बिथाङा सोरबा हौवाजों खारफालांनाय बायदि बे हाबाखौ मावदों डेभेलपमेन्टनि खोथाखौथ' बारहो एखमबा बर'जों सावथालजों नांहोगोन एखमबा बांगालजों उमुकजों नांहोगोन दा बिसिनि हाबाया बेसो गिबिथारावनो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिदों बयखौबो खुलुमबाय नोंथांनि सोंनाय मथे जोङो कंग्रेसआ स्पेसियेलि बिटिआरनि मोननै समस्थियाव गसाइगाव आरो तामुलपुर मोननैयावबो जोङो कंग्रेसनिफ्राय केन्डिडेट होगोन होननानै थिरां खालामबाय आरो बेखौनो असिला लानानै जोंनि मावनाया दासिम जोंनिनो मानगोनां एमपि गौरब गगैनि दैदेननायावहाय बे टिमा सोलिबाय थादों केम्पेइननि मेटाराव आरो लोगोसे केन्डिडेटआ सोर जागोन सोर जाया बेफोरनि सायावबो बिथांमोना सरसा खालामबाय थादों दा गासैखौबो नायनानै जोंनि प्रिपारेसना देरहानायनि प्रिपारेसनखौ जों खालामबाय थादों बेबायदि आरो ओंखायनो जोङो दा कंग्रेस हिसाबै सिगांनि जाथायफोरा जियानो जाया मानो आप एन्ड डाउन मोनफ्रोमबो पार्टियाव थाखायो खिन्थु जों एबारावहाय स्पेसियेलि आंनि नेतृत्व दैदेननायाव आङो बिटिआरआव कंग्रेसखौहाय आङो बोलोगोरा खालामगोन आरो कंग्रेसआ खालि जोङो नेसनेल पार्टिबाबो गोबां मानसिफ्रा एसे गोनो गोथो जादों गर्जन बिथाङा नेसनेल दलाव थांनानै मा खालामनो नागिरदों दा बाथ्रायाथ' जोङो गोबाव बोसोर पिटिसि आमोलनिफ्रायनो बै मा होनो उदियासल बर' मिसिं बड'लेण्ड बर' मिसिं बै आन्दलननि समनिफ्रायनो जोङो आनसलिक दल हिसाबै मावबाय थादोंमोन खिन्थु दिनैसिम जोंनि नाजानायनि फिथाइखौ जोङो थायहोनो हायाखै दा बिनिनो खारना जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ आनसलिक दला मा मावनो हायो मा मावनो हाया आरो नेसनेल दल पार्टि हिसाबै नोंथांमोना तेलेंगाखौ रिफारेन्स ला तेलेंगायाबो बेबायदिनो आन्दलन खालामबाय थादों तेलेंगाना होननानै खिन्थु जेब्ला तेलेंगानाया गथायैनो बिथांमोनहा तेलेंगानानि रायजो राजा बिथांमोना कंग्रेसआव फैजोबो अब्ला गासै बिथांमोना कंग्रेसनि गभर्नमेन्ट दादों आरो लोगोसे तेलेंगानाखौ आलादा रायजोबो सोरजिनो हादों दा बे हिसाबै आङो बिटिआरआव कंग्रेसखौ बे फारसेथिं महर होनो थाखाय साखाफारा बे समाव बिटिआरआव मोननै आसाम बिधान सभा सायख'नाय जागोन दा बेयाव नोंथांमोना माबोरै स्ट्रं जाना दं स्ट्रंआ अट'मेटिकेलि मोनसे दोहौ फैदों बे दोहौ आरो स्ट्रंनि बाथ्रायाव आरो जे कंग्रेसआ बोरै बोलोगोरा जाफिनखो बा जानो हागौ बिनि पसिबिलिटि बा नुथाया ओरैबायदि जेब्लानाखि मोनसे जोंनि मेन अपोजिसन दला गोग्लैयो दुरबल जायो अब्लानो कंग्रेस दला गोख्रों जायो दा बेबायदिनो आरो बेखौनो असिला लाना आं बुंनो सानदों जे बिजेपिया दिनै नोंगौ गोहोयै बोलै थाखाय फैसायै गासिबो दंजोबो खिन्थु बिथांमोननि जे खुंथाय जे गभार्निं जे एडमिनिस्ट्रेसन बे एखेबारे बिथांमोनहा भारतखौ माबायदि सालायनांगौ आसामखौ माबायदि सालायनांगौ बिटिसिखौ माबायदि सालायनांगौ बिनि असे मोन्थोरखौ लानानै सालायनो रोङाखै जायनि जाहोनाव बिथांमोननि आमोलाव दिनैहाय गावजों गाव दाङा बाजि एखेबारे दावराव गासै रायजो राजाफ्रानो गिदों गाबोनबा मा जाबावगोन समफोरबा मा जाबावगोन आरोबा मा कार्ड बानायनो थिनगोन एखमबा आदार एखमबा रेशन एखमबा उमुक कार्ड तुमुक कार्ड एखमबा भेक्सिन नै माबा कभिसिल्डआ जुलाइ आरो आगस्टनि कभिसिल्डआ गासिबो दै गोजासो जाहैदों आमेरिकायाव हाबनो मोना ब्रिटेनाव हाबनो मोना उमुक देशआव हाबनो मोना बेसे लासिं सिं बियो दा बे गासैखौबो नायोबा बिजेपिनि एखेबारे डाउनफला अलरेडि स्टार्टेड दा बिजेपिया जेब्लानाखि नेसनाव गोग्लैयो सेन्टाराव गोग्लैयो स्टेटआवबो गोग्लैगोन आरो जोंनि रिजनावबो गोग्लैगोन दा बेखायनो दिनै बिजेपिखौ बयबो गोदोनासो मोनजाखाबाय जे बिजेपिया जोंनो मा मावखो मा मावाखै दिनै दाम बेसाद बानिनि गासैबो थाव संख्रि फानलु गासैबो दालि दाम बारायजोब्बाय हाथाय बाजार खुलिदोंब्लाबो जोंहा थाखा फैसा गैया खामानि दामानि गैया बबेनिफ्राय फैसा मोननानै जों मा खामानि मावगोन आरो जा एसे जानांगौ बेबो बारा जाजोब्बाय गतिके दिनै बिजेपिया मोनसे जिनिसखौ खालामबाय थादों बिथांमोना गोदोबो भारत उदांस्रियाव इंराजफोरजों थाफानानै उदांस्रिनि दावहारुफोरखौ हमोमोन बुख्रुबोमोन सुख्रुबोमोन जेलाव जोयोमोन आरो बिथांमोननि मोनसे मोजां जिनिसखौ बिजेपिया सोलोंनानै फैदों जे टेक्स सिस्टेम दिनै नङाखै नोंथांमोना लामा थारैनो गुवाहाटिसिम 6टा 7टा टल गेट जाबाय
बे टल गेटआव होयैनो नों गुवाहाटि मोनजासिमाव नोङो माबाया एखेबारे मेंलायखागोन जाय फैसाजों नोङो थेब्रे बाजै हटेलाव थेब्रे उमुक आर'नाइ हटेलाव ओंखाम जानानै फैनो हायो बे फैसाखौ टल गेटआव लाखिजोबखायो दा बेबायदिनो फिसा फिसौ हारास हास्टिनिफ्राय जोबथा A to Z बिजेपिया जोंनि हादोरखौ दिनै भारतबासिखौहाय आसामबासिखौहाय दिनै बड'लेण्डबासिखौहाय हारास हास्टि खालामबाय दा बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा मुगैबाय अहाबाय नांला आमाक आर बिजेपि नालागे होनजोब्बाय बिजेपिखौ जोंनो नांला अब्ला अट'मेटिकेलि कंग्रेसआ बोलोगोरा जाबाय आरो जोङो दिनै मावनानै दिन्थिनो नागिरदों कंग्रेसआ गोदो गोदायनिफ्रायनो रायजो राजाया मिथियाब्ला आं बुंनो सानदों जवाहरलाल नेहरुनि समनिफ्रायनो हरिजन बै दलित SC आरो ST आरो बेबायदि बागानियाफोरखौ लानानै बिथांमोनहा बिराद मोजां मोनसे सासन निति खालामबोदों दा बेफोरखौ नायोबा बिथांमोनहा ट्राइबेलनि प्रति स्पेसियेलि जोंनि नर्थ इस्टआ ट्राइबेल जन रिजन आसामावबो जोङो दिनै ट्राइबेलफ्रानो 80-85 लाखस दङ दा बेखायनो ट्राइबेलखौ इम्पर्टेन्ट होआबालानो आसामाव जे मोनसे मोजां सरकार मोजां थासारि फैगोन जों बेखौ नुवा खिन्थु बिजेपिनि आमोलाव दिनै जों बेखौ नुवाखै दिनै मोनसेबो काउन्सिल गैला जायखौ बिजेपिया मन'ग्लाबाखै दुर्गादास बर' बिथाङा जेब्लानाखि बिथाङा कंग्रेसआव दङमोन बिथाङा UPPLखौ बुङोमोन नायदो बिजेपिया बिराद गिदिर नाथिमि बायदि आरो आन्चलिक दलफ्रा फिसा फिसा ना बायदि दा बेखायनो जायानो बिजेपिजों लोगो जागोन बिसोरखौनो बिजेपिया ग्लबागब मन'नानै जाजोबगोन दिनै नोंगौ BPFआ मन' जाबाय UPPLआबो मन' जाबाय सोरबा टिबा काउन्सिलाबो सोरबा मा होनो डिमासा काउन्सिलाबो सोरबा कार्बि सोरबा राभा हासं गासिबो मन'ग्लाब जाजोब्बाय गासिबो गैला बिजेपिनि एखे उदै सिङाव हजम जाजोब्बाय आरो सोरबा दङबा साफा सानै जेरेखम जोंहा UPPL गभर्नमेन्ट एखे बिजेपिनि माबा खेरानिफोर बायदि साख्रिसो मावबाय बिसोर थिननायखौ फाइल रोगादलाबायग्रा दा बेखौ नुयोब्ला बेखौ नायोब्ला दिनैहाय गसाइगावआनो जा तामुलपुरानो जा जोंनि बर'फ्रानो जा नेपालानो जा आदिबासियानो जा सोरबा हारसा मुस्लिमानो जा गासैबो कंग्रेसनो भटखौ होगोन दा बेखौ नायोबा कंग्रेसआ खोब सलिड आरो मजबुत आरो कंग्रेसआनो मोननैबो समस्थियावहाय देरहानागोन उथ्रिसार जागोन रेवा बिथाङाथ' मा होनो सासे ओरैबायदि दैदेनगिरि बेनाव खुनु इथिक्स बेनाव खुनु मोनसे मरेल गैया बिनि थाखाय पलिटिक्सआनो एभ्रिथिं रेवा बिथांनि थाखाय राजखान्थियानो लाइफ राजखान्थियानो एभ्रिथिं देट इज नट बे जानो हाया बिथांखौ नोंथांमोनहा नुबाय गिलौ पल' थगायनाय बिदिखौ मा होनो बिराद गिदिर मोनसे बर'नि हादै सारनाय जाय थोरसियाव जाबाय बे थोरसियाव बे खिनानै गारलांबाय दा बेनिख्रुइ गाज्रिसिन आरो सोर दङ रेवा बिथाङासो BPFआ बिथांखौ BPF पार्टिया हालाय हाफाय गामिनिफ्राय लानानै एखेबारे आइ आफा बिथांमोना दोलै नोगोरै रेवानि जानानै ओंखारबाय BPFनि जानानै ओंखारबाय एखमबा बुलायहां सुलायहां बै अबस्थानिफ्राय उथ्रिसार जानानै रेवाखौ देरहाहोबाय दिनै बे BPFखौ दिनै जोगारनानै हाद्रि सारनानै बिथाङा सोरबा हौवाजों खारफालांनाय बायदि बे हाबाखौ मावदों दिनै रेवाहा बे ओनसोलाव थांनानै बुंनोनि मोनसेबो मोन्थाय गैया दा साफा सानै जायफ्रा बिजेपिआव हाबदों बियो जास्ट टेम्परेल बिथांमोना मिथियाखै बिजेपिनि अनगायै रावबो गैया नामा होननानै आं बिथांमोनखौ दिनै बुंनो जाय बर'फ्रा बे ओनसोलनिफ्राय रेवानि समस्थियाव बिजेपिआव हाबदों नोंथांमोनहा नोंथांमोननि थाखाय समा दाबो दङ नोंथांमोनहा बेखौ दाफोथाय आरो बिजेपिखौ दाफोथाय बिजेपिआ जोंनि फिसा फिसौ हारिनि गेजेराव अरलाय होनानै बुलाय होनानै सौलाय होनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि खैसानि अनगायै बिसिनाव जेबो मोजां मोनसे उद्देश्य गैया डेभेलपमेन्टनि खोथाखौथ' बारहो एखमबा बर'जों सावथालजों नांहोगोन एखमबा बांगालजों उमुकजों नांहोगोन दा बिसिनि हाबाया बेसो दा बेखायनो बिजेपिखौ दाफोथाय बिजेपिआ नोंसोरखौ थगायबोदों आरो थगायबावगोन ओंखायनो जायफ्रा बिजेपिआव हाबबाय थाबैनो ओंखारबोनानै जोङो गसाइगावआव कंग्रेसनि मोनसे जयनिं हाबाफारि लागासिनो दङ नोंथांमोना हाजार दले बले फैनानै कंग्रेसआव जगदान जाफैदो आरो कंग्रेसखौ देरहानायाव मदद खालामदो बिजेपिआनो UPPL बिजेपि डेफिनेटलि बिथांमोनहानो जोंनि स्ट्रं अपोजिसन जागोन थेवब्लाबो जोङो कंग्रेसआ जथेस्थ' जोङो प्रिपेयार खालामबाय जोङो सिंनि हाबाफोरखौ मावगासिनो दङ देरहानायनि अंखआ जोंना जाखाबाय बेयो बिदि नङा आङो कंग्रेसआव जइन जानाया बे एसेमब्लि इलेक्सननि बिसायख'थियाव केन्डिडेट जानो एक्सुवेलि जइन जायाखै आङो कंग्रेसखौहाय सुंथानो बोलो गैयैखौ बोलो गोरा खालामनाय सो आंनि हाबा आं बेखायनो दा नैबे बिसायख'थियाव गेलेनायनि दासिमबो जेबो साननायबो जायाखै बे हिसाबै
आङो गेलेनाय नङा रायजो राजाफ्रा बेखौ दिनैनि दिनाव आसा दा खालामथ' आंनि थाखाय मोजां दिना नेबाय थादों जोङो नाजानाय कंग्रेसखौ जोङो बिटिसिआव बोलो गोरा खालामगोन आरो बिटिसिआव बोलो खालामना जों सानसे बेलासे जोङो बड'लेण्डखौ कंग्रेसआनो लाबोना होफैगोन दा बेखायनो नैबेनि निर्बासनाव एसेमब्लि बाइ इलेक्सनाव जोंहा दाखालि रकिबुल बिथाङा डिक्लेयार खालामनाय बायदि आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन कुमार बरा बिथां होनलांनाय बायदि जिखुनु जाया आदिबासिफोरनि मादावनो सासे नङा सासे जागोन दासिमहाय आदिबासिनिफ्राय 3 बिजाथि दाबिदारखौ जोङो मोननो हादों ओरैनो मा होनो फारि दङ जुवेल टुडु बिथाङाबो सासे खोब राफोद एनार्जेटिक आरो बयजोंबो ससियेलि मिलायनानै थानो हानाय बे बेक्ति बेखौ जोङो मोननो हादों लोगोसे जोंहा मंगल टुडु आरो बिनि उनाव सासे आइजो महरै सासे दङ बिथाङाबो गेलेगोन गसाइगावआव जोंना जइनिंनि लिस्टआ जानानै दंखायो आं बेखौ दिनैहाय माखासे जिनिसा स्ट्रेटेजिक आरो डिप्ल'मेटिक थायोना ओंखायनो जोङो खामानिखौ स्रो मावबाय थादों एनि टाइम बाय दि फार्स्ट उइक अफ अक्ट'बरनि गिबि सप्तायावनो बे जइनिं हाबाफारिया क'क्राझारावबो जागोन पर्बजिरावबो जागोन गसाइगावआवबो जागोन चिराङावबो जागोन दासिमावथ' जोङो देरहानायनि मोनसे दोहौखौ 70-75% नुदों